खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 17 आगष्ट 2020 समबार फैदो दिननि फुंबिलिनि माखासे खौरांफोरखौ फारि फारि मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय सुशांत सिंह राजपुतनि कम्पानिनिफ्राय जेसेबांखिनि रां ट्रेन्सफार खालामनाय जादोंमोन बा बबेयाव ट्रेन्सफार खालामनाय जादोंमोन बेखौ मैयाहाय नायबिजिरबाय। नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ, नायबिजिरगासिनो दङ। आरो लोगोसे एयार कन्डिशन एबा एसि जोंबो कर'ना भाइरास बेमारा सन्देरनो जोबोर गोरलै जायो होननानै साइन्टिस्टफोरा बुंदों। माने हमनानै ला बेहाय मोनसे एसि दं, बे एसियाव सासे कर'ना भाइरासनि पजिटिभ पेसेन्ट दं आरो बे पेसेन्टखौ आङो मिथिया। बे पेसेन्टनिफ्राय बिजानुखौ एसिया बोनानै आंनो बे बारखौ एसिया हगारनानै होगोन। बे बारनि गेजेरजों आंनियाव बे भाइरासआ सन्देरनो गोरलै मोनगोन होननानै साइन्टिस्टफोरा मैयाहाय फोरमायदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मैयाहाय जोंनि बे बिटिसिनि क'क्राझार जिल्लानि काटिलिबिल हाग्रा ओनसोलनिफ्राय आरो बेलगुरि हाग्रा ओनसोलनिफ्राय हाथियार आरो बमा मोननाय जादों होननानै फोसावनाय जादों। जोंनि बे बिटिसिआव मा जागासिनो दङ लोगोफोर? जोंनि बे बिटिसिआव हाथियार आरो बमा मोनगासिनो दङ। बेखौ जों जेबो मिथिया, नाथाय मोनदों आरोना। बेखौ पुलिसफ्रा मैयाहाय फोसावनानै होदों। लोगोसे मैयाहाय उडिशानि बालांगिर जिल्लायाव गोबां अखा हानायनि थाखाय 2 सुबुंनि जिउ खहा जाबाय। जोंनि बे आसाम, अरुणाचल प्रदेश आरो मेघालय रायजोफोरावबो दिनैनिफ्राय बा गाबोननिफ्राय गोबां अखा हागोन होननानै बोथोर नायबिजिरगिरिया फोरमायदों। दा मा जानायसै, जेब्ला अखा हायो जों गावनो गावनि मेगनजों नुखागोन। गुबुन फारसेथिं पान्जाबनि रेभिनिउ मिनिस्टार बिथां गुरप्रीत सिंह कंगरनाव मैयाहाय कर'ना पजिटिभ मोननाय जादों। दा बे बिथांखौ गावनि न'आवनो कर'ना भाइरासनि देहा फाहामथाय होगासिनो दं होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय राजस्थाननि बुन्दी जिल्लायाव सासे दिन हाजिरा मावग्राया ओंखाम मोनजायैनि थाखाय गावनि असे बिसिखौ बुथारबाय। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बे दिन हाजिरा मावग्रा लेबारा ओंखाम जानो फैदोंमोन, खामानि मावखांनानै ओंखाम गैयैनि थाखाय गावनि हिन्जावखौ बुथारबाय। दा बे बुथारग्रा दुथांखौ पुलिसफोरा मैयाहाय एरेस्ट खालामनानै लांनाय जाबाय। लोगोसे मैयाहाय छत्तीसगढ़नि रायगढ़ होननाय दरसे जायगायाव सासे बिफाया गावनि फिसाला 3खौ दलंनिफ्राय दैमायाव गारखांनायनि उनाव गावहाबो दलंनिफ्राय दैमायाव बारजुमबाय। दा बिसोर 4 बिफा आरो गथ' 3 बिसोरखौ दासिमबो नागिरना मोननाय जायाखै। दा टाइमा जागासिनो दं हर गेजेरनि 2 बाजि। जेब्ला नागिरनानै मोनगोन अब्ला नोंथांमोननो आंनि बे प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलाव फोरमायगोन। दा बिसोरखौ नागिरगासिनो दङ, नागिरनाया सोलिगासिनो दङ। गुबुन खौराङा जाबाय गुवाहाटियाव मैयाहाय बानलुनि बेसेनखौ लानानै नांलाय खमलाय जादों। बे नांलाय खमलाय जानायाव बानलु बेफारिया खर'आ गावदों होननानै फोसावनाय जादों। माने बानलु बेफारिया बानलु बायग्राजों नांलायदोंमोन। नांलायनाय समावनो बानलु बायग्राया बानलु बेफारिखौ खर'आव देनानै होयो। बे समावनो बे बानलु बेफारिनि खर'आ गावो। दा बे बानलु बेफारिखौ हस्पिटालाव लांनाय जाबाय आरो जायबा बुदोंमोन बे बायग्राखौ पुलिसफोरा मैयाहाय एरेस्ट खालामनानै लांनाय जाबायमोन। जानो हागौ दाहालागै बे एरेस्ट खालामजानाय सुबुंखौ हगारबाय, नङा होमबा लोगोफोर? पुलिसफोरालाय फैसा लानानैसो हगारखायो। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मणिपुराव लकडाउनखौ आरोबाव 31 आगष्टसिम बारायनानै होनाय जाबावबाय। लोगोसे जोंनि बे इन्डियानि गोदोनि मुंदांखा सासे क्रिकेटार बा क्रिकेट गेलेग्रा चेतेन चौहाना मैयाहाय बेलासियाव कर'ना भाइरास बेमारजों थैनांगौ जाबाय। बिथाङा जोबोर मोजाङैनो क्रिकेट गेलेयोमोन गोदोहाय। दा बे बिथाङा कर'ना भाइरास बेमारजों थैनांगौ जाबाय। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय चेतेन चौहान, बिथाङानो मैयाहाय थैनांगौ जाबाय। लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब। नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।